लोगोफोर नै आंहा मैगं खाहैनो नागिरदों बारियावहाय मैगङा माने जा गिदिर गिदिर जानानै दं आरो जोंना नै फुलकबिया बिराद मोजां मोजां जानानै दङ दा मोनायाव जानो थाखाय खाहैनोसै आरोना आङो दे ब्रकलि हादो दे हादो दे बेना फांखा हरो ना मा हरो होनदों फेंखा हरो बेना माबाखौ दोननांगौ एसे मिल गया निखौ गोरका बेखौ हागोन ना बै गिदिरखौ हागोन ना औ गिदिरखौ हागोन दे नै बेबो जाला अरेन्ज जारेद हो गया बाटार खेबसेनिखौ बिग्रा मासि गोरा फुदोना बा बड़ा बड़ा जा गिदिर जाखाबाय आरो ब्रकलि गोमाबानोसै हनै बे मानिखौ बोखालायनानै गिदिर गिदिर नैबे गिदिर गिदिर फेंखा उलाबसिगोन हादो दे हादो हादो होनदां दे हादो आयै बेबो फिं फिं नै हादो हादो हालाजोबदो दे हास्लाबथाराहाय माथो समानसो देरजोबथारो नै बेबो हादो दे हाजोबदो दे हाजोबनानै मा खालामो हास्रांजोबदो दे जायाखैदां नालाय बै गिदिरा ओरैथिंजाय ना नै बेबो फानहैनोसैसो नामा नै नैबेबो फिं फिं जाहांबाय नै नै दे हादो हादो बेखौ हादो दे बे जायाखैदांलै हादो गोमो जाजोब्बाय देरबाय नाराबारियाव जाबाव नामा होननानै सोंहरनोसै र' दा माबा लांफानो सोरबा बाय नामा नोंखौ स्टेटास नोंसा फ्रेस फ्रेस नै किल' 50 थाखा होनसै गिदिरथ' ये देखो कॉफी मोनसे मोननै मोनथाम नै ब्रकलि मोनसे दं गिदिरथार ए लावदुमनाव बै गाखोग्रा दंना बेहायथ' सुजायोना मानो नारेंखल फानहैलायनांगौ आं बाजारावनो फानहैनो नांगौबा नै पिं पिं पिंसो फ्रेस फ्रेस नै लोगोफोर न'नि मैगं बिराद गोथावखा जानोबो गोदै मोजांखा जानो दसेनो रुयोबो आरो गोथाव जाखायो